मैं मर जाऊंगा लेकिन दीपरासा को कुछ दे के जाऊंगा। जीतेगा तो, हारेगा तो, लेकिन इस बार वन लास्ट फाइट तो करके रहेगा। một thằng xưa năm na nini wan song mung no chung go gui khư lai na nini nga har mung go chung sa sa so gi na nini shu mai ro no chung yak bayang romu bak sakhe hanchani phan ban bak sakhe hansa khorang ti shanai hansa ya pri shelai nai tung salama o him nai hansa khe bubagani lama o Nini makoli matu kini khaklam ni thu magnang thangla nini matu Nini makoli matu kini khaklam ni thu magnang thangla nini muktu giving nargala chini lamao kama nargala chini hano hansa khorang pi shanai hansa ya pri shelai nai tung salama o him nai hansa khe bubagani lama o hansani coba o bubagani lama o hansani coba o lama o hansani coba o
हामबाय जोंथिनि सिनि 12टा गरजला एसेम्बली कन्स्टिट्यूशननि सिनि केन्द्र इसरा बीसी जोंथिनि सिनि 44 दं बुथ केन्द्र जोंथिनि सिनाव तिनि पार्ट अफिस जों फाइकबा बुथ अफिस अबक जों सेंगिरि लाइखा तामनेखौ जों सिनि नाहार मुङावबो जे बुबाग्रानि जे बुबाग्रानि इमांनो जों बाहायके मुक्तां खालायनाय दा सिनि नाहार मुं जे ग्रेटार त्रिपुरा लेण्ड जों आवनो बाहायके साक्सेस खालायनाय अबनो नाहारनि सिनि दिनैनि सिनाव जे फ्लेग दग जों गायलायखा जतनो बोरैसला दा सिनि YTF DWF दिफ्रामाव थामिलिनो जों खाथांसा खाबाक्सा खायनो जों दिनैनि जे दिनैनि देबचरन बुरिगिनि जे बुथ अफिस जों सेंगिरि लाइखा हामबाय सिनर फाइमानजा फाइजाक सिनि केन्द्र बीसी नि चेयरमैन हायके सिनि केन्द्र एडवाइजर कमिटी नि सिनि प्रेसिडेंट हायके चेयरमैन हिनमानो सिनि बरं माना सिनि चेयरमैन कक थाइ थाइ सानान बागै कबु मुरजाव लेकिन हामबाय इंडियानो इनरो केन्द्र विलेज नेंगै 12 टागरजला सिनि 44 नम्बर बुथ सेंटर देबचरन बरगी पारा ओ जागाव तिनि जों सिनि देबचरन बरगी पाराव जों पार्टी अफिस उद्बोधन खालाया बेले हदम ददम तामसला ताम बुरै जतन सिखला बेदल फायै जों तिनि फ्लेग बकाय लेखा पारा पाराव नायथक खालाय जों खालाया आउनि बागै जत आमसाइनि ताफुकताय बुक सुनु सुंकयो सिनो तिप्रा मथो दाक्ति फाइबै जारा ताउबो तिप्रा मथनो बुबाग्रानि सिनियरक दाति सिनिबै फाइदों सिनि बोसकांनि ग्रेटार त्रिपुरा लेण्ड माननानि बागै बुबाग्रा सुनो खरांथि दङ अ जागाव फाइनानि बागै सिनि फाइनाय 16 तारिख इलेक्शन गई दङ अ जागा जों आनर समारियाव बुथ रुबै कप्लाय खाय सिनि बुबाग्रानो मोखां सोरानि बागै जतनो सहयोगिता खायनानि बागै आं आह्वान खायो ताबसो जरा बसो जरते कमप्लीट खा नंनि पार्टी ऑफिस ताव तो कमप्लीट न कमप्लीट जा जों जतनो बुखा आउनि परे जों कमप्लीट मानि परे पिसा सिनि सामुं दङ जों सामुं सालायनाय अबाहाय हिनि मानसि दङ हामबाय